कुचबिहारनि राजबारि जायगायावहाय बे राजानि न' दंमोननो बेखौनो नायनो थांदोंमोन जोङो। थारैनो नुहैमारबाय। न'आ ओरैबायदि मोजां, माने सिङाव हाबनानै नायदों जोङो। बहुद बायदिसिना मुवा बेसाद राजानि दङ, बेखौ नायना फैबाय जोङो। राजबारि नायनो लुगैदोंमोन, नुनाय नंला। नै दायो गोजौनिफ्राय माने गाहायनि भिउसखौ साफायहरगासिनो। ओरैबायदि मोजां जायगाया, जेरैथिंबो बबेथिंबो खना खना सब दंजोबो। मानसिफ्रा बिथिं सिङावहाय गोबां